बिटिसिनि जारिमिनखौ बयबो मिथिगौ बिटिसिआव सोरबा राजनीतिक दलआ जुदि हारसिङै गेलेदों माब्लाबाबो देरहाबोफेराखै আমাৰ নিজৰ মা দেউতাৰ কাৰণে ৰাইজৰ কাৰণে কাম কৰিবলৈ আহিছো তাত কিহৰ সংকটৰ কথা আছে বিপিএফৰ দিনতে সংকট আছিল মানুহ ঘুৰিব নোৱাৰা আছিল বোমা ফুটিছিল জাতিগত সংঘৰ্ষ হৈছিল গুলি ফুটিছিল কিডন্যাপ হৈছিল হিটো সংকট নাছিল সমাজৰ কাম কৰাৰ কাৰণে যেটো কমিটমেন্ট হিটো আমাৰ আছে এই কাৰণে 4টা বছৰত আজি শান্তি ঘূৰি আহিছে সবে নিৰাপত্তা পাইছে মানগोनां रायजो राजा नोंथांमोना प्रमद बर' बिथांनि खुगानिफ्राय खनले बै थांनाय 17 इयार्सआव जेब्ला मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बिटिसि गभर्नमेन्टखौ दैदेनबोबाय थादोंमोन बै समनि माखासे जालांनाय जारिमिनारि बाथ्राफोरखौ बिथाङा दिनैयो नैबे बिटिसि पलिटिकल सिस्टेमाव जावखां बुरखां सोरनावबा अर्थात मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेनबोनाय बै समनि गभर्नमेन्टनि समफोरखौ दुसि हरनो दायनिगिरि खालामनो नाजानाय जोङो नुनो मोनगासिनो दङ बै थांनाय समनि जारिमिनारि बाथ्राफोरखौ दिनै प्रमद बर' बिथाङा रायखां गावनि पलिटिकल केरियारखौ गोजौ फारसे पाब्लिकनि नोजोराव हाइलाइट खालामनो थाखाय जुदि सानदोंब्ला बि मालाबाबो साक्सेसफुल जानाय नङा दिनैयो बै जालांनाय समनि जारिमिनारि बाथ्राफोरखौ जोंनि बिटिसि पलिटिकल सिस्टेमाव रायखां बुरखां जों रायजो राजानि गेजेराव पलिटिकली डिवाइड खालामनो नाजानायनिफ्राय गोजानाव थायोब्ला मोजां जागोन प्रमद बर' नोंथाङा नोंथांनि गभर्नमेन्ट दैदेननायनि समाव जोंनि बर' हारिनि गेजेराव जायफोर बर' फिसाफोरा बे बिटिसि पलिटिकल सिस्टेमनि इलिगेली पावारजों हेरेसमेन्ट जानांदों हेरेसमेन्ट मोनदों बैफोर बर' फिसाफोरनि खाथियाव थांनानै नोंथाङा नोंथांनि बे पलिटिकल सिस्टेमनि माखासे जालांनाय गोरोन्थिफोरनि सायाव नोंथाङा हायोब्ला रायफोदनानै लाहै मानगोनां प्रमद बर' नोंथांनि बे बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननायनि समावनो दिनैसिमबो जोंनि बर' बिमा माहारिया पानिशमेन्ट होजादों बुजादों बुग्लिजादों नों नुगोना नुवाखै हा जेराव नोङो आरो बुंबावो मा 4 बोसोर नोंथांनि बे गभर्नमेन्ट दैदेननायनि समाव गोजोनै गोजोन समफोरा बारबोदों आरो गोजोननि थाखाय नोंथाङा खामानि मावगासिनो दङ आरो 35 लाख विभिन्न जाति जनगोष्ठीखौ लाफानानै गोजोन गायसनलांनायनि खामानिखौ मावलांनो थाखाय नोंथाङा बे पलिटिकल सिस्टेमाव एन्ट्रि मारिदों आरो खामानि मावबाय दं होननानै जोंनि सिगाङाव नोंथाङा बुंबाय थायो दुगानो हायोबा नोंथाङा नोंथांनि गभर्नमेन्टनि समाव बेसेबांखिनि जों पाब्लिकनो माबायदि मा खामानिफोरखौ मावफुंनानै होनो हाखो बैफोर खामानिनि एगेन्स्टआव हायोब्ला नोंथाङा फोरमान होनो नाजा फोरमान होलांनो थाखाय नोंथाङा साग्रिद जा बै जालांनाय जारिमिनारि बाथ्राफोरखौ रायखां पलिटिकल इशू खालामनो नागिरदोंब्ला बेयो इउजलेस बियो मिथिबाय सिदा बाथ्रा बुंखाबाय आङो बेफोरखौ जोंनि बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा मालाबाबो गनायनो हाया लोगोसे बेफोरबायदि थार्ड क्लास लेभेलनि बाथ्राफोरखौ खोनासंनांगौनि जोंहा दायो सम गैया दिनै गोबां बर' हारिनि बर' फिसाफोरखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनाय नुबाय थायो जे एबसुआ मालाबाबो सेपारेटेड बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय सोमावसारबोआखै नाथाय बे बाथ्राया गोरोन्थि दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर' हारिनि माहारियारि मोनसे आफाद आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया जोंनि बर' हारिखौ रैखाथि होनायजों लोगोसे जोंनि बर' बिमा राव धोरोम सानस्रि सोदोमस्रि आरो बायदिसिना गुबुंले थासारिफोरखौ फोसाबलांनायखौ नोजोरथि बिथा लाखिनानै जेब्लायबो गसंथानानै खामानि मावलांनायनि थांखियै बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ दानानै होनाय जादों जेराव दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गालांनाय सानस्रि सोदोमस्रिया दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि बिखायाव गोथां जानानै दङ आरो जेब्ला समसिमहालागै जोंनि बे बर' माहारिया बे बुहुमाव थांनानै थागोन अब्ला समसिमहालागै सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि होलांनाय गालांनाय सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिया अरायसम गोथां जानानै थागोन नाथाय फैयै बबेबा मोनसे स्टेजआव ओरैबायदि बर' फिसाया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ लानो मोनदोंमोन सुबिदा मोनदोंमोन जोंनि बर' माहारिनि खामानिखौ मावनो थाखाय नाथाय बै माखासे बिबानगिरिफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानाव थानानै मा खालामदों बिसोरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिनि लामा गेजेराव गसंनानै बे दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिधानफोरखौ क्रस खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि पावारफोरखौ गावसोरनि पार्सनेल बेनिफिट्सनि थाखाय गावसोरनि माखासे मुलाम्फानि थाखाय बिसोरो आन्दोयै बाहायबोबाय थादों दा बैफोरबायदि स्टेजआ बबे स्टेजनिफ्राय जाबोदों
आरो जाबोनो थाखाय सुजुग सुबिदा मोनदों दिनै बुहुमनि मानगोनां साफ्रोमबो मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोना एसे गोथौ गोसोयै सानबाथाय रोखा रोखा फोरमान मोनगोन जेराव दिनै स्पेसियेलि मानगोनां प्रमद बर' बिथाङा जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ लानानै बड'लेण्ड मुभमेन्टखौ सोमावसारबोनो थाखाय सुजुग आरो सुबिदा मोनदोंमोन दिनैयो बै जालांनाय समनि बाथ्राफोरखौ नोंथांमोना एसे गोसोखां मोनफ्रोमबो बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव प्रमद बर' बिथाङा जोंनि बर' हारिनि सोरबा पलिटिकेल लिडारखौ रायागौमानि गोजोनामोन आरो मोनफ्रोमबो बड'लेण्ड मुभमेन्टआव प्रमद बर' बिथांखौ पलिटिकेलजों रिलेटेड थानाय माखासे बाथ्राफोरखौ बुंबोबाय थानायखौ जोङो नुबाय थादोंमोन जाय प्रमद बर' बिथाङा गावनि बे बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननायखौ 4 बोसोर गोजोनै गोजोन साक्सेसफुल जाबोबाय होननानै बुंदों जाय प्रमद बर' बिथाङा गोजोनखौ गायसननो थांखियै बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैदों होननानै फोरमायदों बे प्रमद बर' बिथाङा दिनैयो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजोंसो जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनो सुजुग आरो सुबिदा मोनदोंमोन दिनै गोजोननि बाथ्रा बुंग्रा प्रमद बर' बिथाङा जाय एनडिबि ब्रादार्समोननि थाखायसो दिनैयो बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनो सुजुग आरो सुबिदा आरो लामा मोनदोंमोन बै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मोननांगौ मोनथाय एक्स ग्रेसिया मुंख्लं नखरफोरा मोननांगौ मोनथायफोरखौ दिनै होजोबनो हादिया आरो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मोननांगौ मोनथायखौ लानानै जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव पलिटिकेलि इस्यु खालामनानै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ पलिटिकेलि डिभाइड खालामनानै दोननायखौसो जों नुनो मोनदों डिभाइड खालामनो नाजानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ जेराव दिनैयो थारैनो प्रमद बर' बिथांनि बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननाया गोजोननि थाखाय जुदि खामानि मावदोंमोनब्ला दिनैयो बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों लानानै फैजानाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना बे प्रमद बर' बिथांनि बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननायनि समाव मोनसे आरोबाव गोदानै पलिटिकेल हानजा जोनोम होनांगौनि गोनांथि फैनाय नङामोन दिनै बैफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ प्रमद बर' बिथांनि दैदेननाय गभर्नमेन्टआ लाजिगोना लाजिया प्रमद बर' बिथांजों थाफानाय बै माखासे एबिसिडि लिडारफोरा लाजिनाय दंना गैया लाजिनांगौ नोंसोरो खुगाजों एसेबां सेल्फिश डायलग मारिनानै लाब गैया बै थांनाय समाव जेरैबायदि रायजो राजाफोरखौ गोदै गोदै बुंफ्लानानै सेल्फिश रावजों बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ थगायबोनो हादोंमोन दिनैनि बे स्टेजाव हानाय नंला मिथिबाय खनबेसे थगायनो खनबेसे थगायनो खनसे खननैखौल'सो हागोन आरोबाव जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव फैनानै मानगोनां प्रमद बर' बिथाङा जाथावथारै गोबां रोखोमनि माने थगायनाय बाथ्राफोरखौ जों रायजो राजानि सिगाङाव सोनानै होदोंमोन बुंनानै होदोंमोन बहा नोंनि सुइजारलेण्डआ बहा बे बाराव बिटिसि इलेक्शनखौ प्रमद बर' बिथांनि सुइजारलेण्डआवसो खालामनांगौ रायजो राजा नोंथांमोन बिटिआर एकर्डनि दफाफोरा मावफुंजोबाबाथाय आसाम स्टेटनि सोरबा केबिनेट मिनिस्टारनि न'नि लांगोनायाव थानानै सुइसाइड जाहैनायनि माखासे बाथ्रा दा बैफोरबायदि जाथावथारै खोनासंथाव जायै बाथ्राफोरखौ जों रायजो राजानि सिगाङाव जों रायजो राजानि खोमा सेराव सोनानै होनाया एसेबांथ' पलिटिकेलि इम्पर्टेन्ट बाथ्रामोन ना बेसेबां थगायनानै गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ गावबा गावनि पलिटिकेल पार्टिखौ स्ट्रेंथ गोख्रों खालामलांनो सानदों नोंसोरलाय खनबेसे हानो खनसेल'सो हागोन ब्रा मिथिबाय दिनैयो ओरैबायदिसो खामानि मावनांगौमोन जे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनो हाबाय बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जेरावनोखि प्रमद बर' बिथाङा जोंनि माहारिखौ लानानै संग्राम खालामबोनाय सासे माहारिनि गोख्रों दैदेनगिरि दिनैयो जोंनि बर' माहारिनि गुदुं गुसु सुखु दुखुनि बाथ्राखौ मोनबोखाजोबनायखा नाथाय बेफोरबायदि लिडारा दिनै पलिटिकेल सिस्टेमाव जोंनि हारिनि थाखाय जोंनि माहारिनि थाखाय पलिटिकेल पावारफोरखौ आखायाव लानानै आखायाव मोननानै मावनो सुबिदा मोनदोंमोन नाथाय दिनै सुबिदा मोनसेयावबो दिनै मा जादों बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि पलिटिकेल पावारफोरखौ मा खालामदों बे स्टेट गभर्नमेन्टनि आन्डाराव दिनैयो फानहरजोबदों गादब जानानै सालायहोजागासिनो दङ बेसे लासिं सिंनि बाथ्रा थांनाय मोनसे समाव जोंनि बर' माहारिनि थाखाय संग्राम खालामबोनाय माहारियारि सेन्टिमेन्टेल गोनां सासे दैदेनगिरिया दिनैयो बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों बै हारिनि आथिं सिङाव थानानै दिनैयो जोंनि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जोंनि न'खरखौ सालायलांनो थाखाय सिमां सुजुबाय थायो खुगाजों बुंनानै मा जानो प्रेक्टिकेलि जेबो मावनानै होनो हाया जेराव स्टेट गभर्नमेन्टआ गादबनानै अर्डार होगासिनो दं स्टेटनि अर्डार मोनाबा बे बिटिसिआव प्रमद बर' बिथाङा जेबो मावनो हाया सिदा बुंखाबाय आं जेबो मावनो हाया जायखिजाया मोनसे बाथ्राया जाहैबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव बा पलिटिकेल प्लेटफर्माव सोरबा लिडारनि पलिटिकेलि डिबेट खालामलायबाय थानायखौ जोंहा खोमायाव खोनासंनांगौनि जेबो दरखार गैया नायनांगौनि जेबो दरखार गैया नाथाय
सोरबायदि पलिटिकेल लिडारनि दैदेननायाव जोंनि बर' समाजाव गाज्रि बारहावा सोमजिनो थाखाय सुजुग आरो सुबिदा मोनदों बैबायदि लिडार बैबायदि दैदेनगिरिखौसो जोङो नोजोर होनांगौ आरो फैबाय थानाय समाव बैफोरबायदि लिडार दैदेनगिरिखौ जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनिफ्राय डाइरेक्ट किक आउट खालामनांगौ खारन जों रायजो राजानावसो गोहो दङ जों गोसोबा बैखौ लिडार खालामनो हायो गोसोबा जों बेखौ बोख्लायनोबो हायो नंगौना नङा खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि